तामुलपुर दख'र एबसुआ 38थि बड'लेण्ड मुंख्लं फालिदों। दिनै 12 जुन बड'लेण्ड मुंख्लं सान। बर' हारिनि सिनायथि रैखाथि आरो थामोनथायनि आरो बुहुमाव बर' हारिखौ सिनायथि होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव 1987 मायथाइनि 12 जुन खालाराव गिबियै सुजित नार्जारिया मुंख्लं जादोंमोन आरो बे सुजित नार्जारिनि थैनाय सानखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुंख्लं सान महरै फालिबोदों। तामुलपुर दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा पद्म आनन्द गोजौ फरायसालियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों 38थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिदों। हाबाफारि बायदियै दं फुंनि समनिफ्रायनो गौतमनि फिरफिला बिरहोनाय, सुजित नार्जारिनि मुसुखायाव बिबार बावनाय, मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय आरो बे 38थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै सोलोंथायारि सावरायनाय मेल लानाय जायो। बे सावरायनाय मेलखौ सामलायो तामुलपुर दख'र एबसुनि आफादगिरि बिकास बर'आ। सावरायनाय मेलखौ बेखेवना होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बाथ्रा दान्थे नेहाथारि डक्टर बिनन्द कुमार बर'आ। सावरायनाय मेलखौ बेखेवना होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बाथ्रा दान्थे नेहाथारि डक्टर बिनोद कुमार बर'आ। गाहाय आलासि महरै बाहागो लायो राजखान्थि बिगियाननि एस'सिएट प्रफेसार कुमार भास्कर वर्मा संस्कृत एन्ड एन्शियेन्ट स्टाडिज इउनिभार्सिटि नलबारि, डक्टर मदन चन्द्र बर'। जर'खा आलासि महरै बाहागो लायो तामुलपुर जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि गबाराम बर'। माननि आलासि महरै बाहागो लायो पद्म आनन्द दालाय एबसुनि सिङाव थानाय गोजौ फरायसालि, गेजेर फरायसालि आरो गुदि फरायसालि गाहाय फोरोंगिरि, आखान्थि फोरोंगिरि, समाज सिबियारि बाहागो लायो आरो फरायसाफोरनि जोथोनगिरि, फरायसा आरो रायजो राजाफोरा बाहागो लानानै हाबाफारिखौ गाजा गोमजायै जाफुंसारहोयो। 38थि सुजित नार्जारिनि मुंख्लं सान एबा बड'लेण्ड मुंख्लं सान। बे मुंख्लं सानखौ तामुलपुर दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय पद्मानन्द दालाय एबसुनि हेफाजाबाव पद्मानन्द गोजौ फरायसालियाव जों खुंफुंनो आखायाव लादों। बे हाबाफारिनिनो गिबि हाबाफारि फुंबिलिनि आर'ज, नैथि हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला दैखांनाय, थामथि हाबाफारि सुजित नार्जारिनि मुसुखायाव बिबार बावनाय, ब्रैथि हाबाफारि मुंख्लंफोरनि मुसुखायाव बिबार बावनाय आरो बाथि हाबाफारियाव दङ जोंहा सोलोंथायारि सावरायमेल। सोलोंथायारि सावरायमेलखौ जोङो लादों बे ओनसोलनि जि फरायफुबाय थानाय जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोना इयुनाव जे मोनसे गोग्गो सोलोंथाइ मोननो हायो, लोगोसे जोंनि आलासि बिथांमोना फरायनाय गोग्गो सोलोंथाइखौ मा रोखोमै मोननो हायो बेनि गेजेरजों जे सोलोंथाइ फरायसाफोरा सांग्रांथि मेलनि गेजेरजों बे ओनसोलनि जेन फरायसा फरायसुलि बिथांमोना जेन थुलुंगाखाङो, इयुनाव सासे गावखौनो साफा दैदेनगिरि बा जाखांफु सुबुं महरै गावनि आथिङाव गसंनो हायो। बे थांखिजोंनो जोङो तामुलपुर दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै सोलोंथायारि सांग्रांथि मेल जोङो हांख्रायनाय जादों। गाहाय आलासि महरै जोङो हांख्रायदोंमोन बर'नि सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर बिथां फैलाजे बरगयारि। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, बिथाङा गावनि जि मोनसे देहायारि थासारि बिनि थाखाय बिथाङा जोंनि गेजेराव बाहागो लाफैनो हादियासै। दा बिनि एबसेन्सआवनो जोङो गाहाय आलासि महरै जोङो हांख्रायनाय जादों डक्टर मदन चन्द्र बर', एस'सिएट प्रफेसार, हेड डिपार्टमेन्ट अफ पलिटिकेल साइन्स, कुमार भास्कर वर्मा संस्कृत एन्ड एन्शियेन्ट स्टाडिज इउनिभार्सिटिनि बिथाङा प्रफेसार। जों बिथांखौ मोननो हादों गाहाय आलासि महरै।